जेब्लानाखि गल सोहां जायो अब्ला सोरबा होज्रिखावैनो हासु गुलायग्राबो दङ जाहैदों। हेल' रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। जायफ्रानाखि जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय आङो जोबोद मोजां खौरां लानानै फैदों। जोलुर बादायलायनाय टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय फुरबुटजरा फोजौखां क्लाबावहाय बे फुटबल बादायलायनाया जानो थांगासिनो दङ। फैगौ सेप्तेम्बर 4 तारिखनिफ्राय 4 खालारनिफ्राय जागोन आरो बे टुर्नामेन्ट बादायलायनाय खेलाया गेम मानि जागोन, ओमफ्राय टिकेट खेला जागोन। टिकेटखौहाय 40 रां खरि लानाय जागोन। बेयावहाय खेला जागायजेननायनिफ्राय जोबजासिमावहाय टिकेट खेला जागोन। ओमफ्राय खेलाखौ सोर अपेनिं खालामफैगोन 4 खालारावहाय जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा रिंकि एक्ट्रेसा फैनानै बे खेलाखौ जागायफैगोन। बिथांमोना आङो फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना बेफोरबायदि बुंदों, माने खेला अपेनिंखौहाय रिंकि एक्ट्रेसा अपेनिं खालामगोन, ओमफ्राय बिनि उनावहाय सिंगारफोर लाबोगोन, गेजेरावहाय मेथाइ खनखावग्रा मेथाइ खनगिरिफोरखौ लानानै फैगोन। ओमफ्राय सेमिफाइनालाथ' खननै जायो, खननैबो सेमिफाइनालावहाय एक्ट्रेसफोर फैगोन, ओमफ्राय फाइनालावबो एक्ट्रेसफोर फैगोन। दा सोरखौ लाबोनाय जायो दाबो कनफार्म खालामाखै बे उननिखौ। दा अपेनिंनिखौहाय रिंकिखौहाय कनफार्म खालामनाय जाबाय। रिंकिया फैनानैहाय बे खेलाखौहाय अपेनिं खालामफैगोन आरो रिंकिजों लोगोसे साइडआवहाय गुबुन एक्ट्रेसबो फैफागोन होननानै बुंदों। माने आङोहाय नामखौ खिन्थानाय जायाखै, नङाब्ला नोंथांमोननोहाय आङो बिथांमोननि नामखौबो खिन्थानानै होनो हागौमोन। दा नोंथांमोना जायफ्रा खेला नायनो मोजां मोनगिरि, जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनगिरि, नोंथांमोना लैहोर फैनानै बे खेलाखौ नायफैनो हागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय ओरैहाय बेंटल, आमगुरि, ओरै बिजनि साइडनि आमथेखा, बागमारा, मलिबिथा, गासैबो ओरैहाय उगुरि, फाथाबारि बे साइडनि मानसिफ्रा दाथ' बाइकनि दिन जाहैबाय, बाइकजों फैयैहाय नोंथांमोना बे खेलाखौहाय मेहेर गोनां खालामफैगोन होननानैहाय रायजो राजा बयनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय। दा प्राइजआ जाहैबाय देरहानाया 50,000 मोनगोन, लोगोसे ट्रफि 27 इंसि। जेननाया मोनगोन जाहैबाय 30,000 फैसा, बेजों लोगोसे 22 इंसि ट्रफि। बे ट्रफि आरो फैसाफ्रा दा सोरनि खाफालाव लिरनाय दङ रायजो राजाफोरखौ फैनानैहाय नायलांबाय थादो, अब्लानो नोंथांमोना नुलांगोन सोरनि खुगायाव गोलैहैयो। दा नोंथांमोना बे एड्रेसखौ मिथियाखैब्ला बियो जाहैबाय ओरै बङाइगावनिफ्राय दावखोयोब्ला सापागुरि खेजन दावखो हाग्रामा दलां जानानै थांनांगोन, ओमफ्राय आमगुरि थाना बारनानै ससे 2 किल'मिटार बा 3 किल'मिटार बायदि गोजान थांब्लानो बे फिल्डखौ मेन रडनि सेरावनो मोनहैगोन। मेन लामानि साखाथियावनो सानजाजों फिल्डआ, बेयावनो लामा जिङावनो, रावबो आन्दायनांगौनि गोनांथि गैया। बे क्लाबनि मुङानो जाहैबाय फोजौखां क्लाब आरो गामिनि मुङा जाहैबाय फुरबुटजरा होननानैहाय बुङो। दा आङो बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय आरो टिकेटनि बेसेनखौबो आङो नोंथांमोननो खिन्थाबाय। टिकेटनि बेसेना जागोन 40 थाखा खेला जागायनायनिफ्राय जोबजासिम। फार्स्ट खेला जागायनायावहाय रिंकि एक्ट्रेसा जागायफैगोन, बिनि उनावहाय सिंगारफोर जागोन बाखि दिनावहाय, ओमफ्राय सेमिफाइनाल खननैयावबो एक्ट्रेसफोर जागोन, फाइनालावबो एक्ट्रेसफोर जागोन। दा बै उननि सेमिफाइनालनि फाइनालनि एक्ट्रेसफोरखौ जों सोरखौ कन्टेक्ट खालामदों आङो बेखौ दासिमबो मिथियाखै। मिथियोब्ला आङो नोंथांमोननिसिम फोरमायनानै होफिननाय जागोन। जोलुर बादायलायनाय होनबाथ' ओरैबायदि इन्टारेस्ट खेला जाखायो, सोरबा बायदिया थैनानै थांखांलायो आरो सोरबा बुरैसा सिख्लासा उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम जेब्लानाखि गल सोहां जायो अब्ला सोरबा होज्रिखावैनो हासु गुलायग्राबो दङ जाहैदों। बेखौबो जोङो खोनानो मोनफिनो उनावहाय खेला जोबखांनायनि उनावहाय। आसा खालामो नोंथांमोनाबो फुटबल खेलाखौ जोबोद मोजां मोनो, आंबो जोबथा मोजां मोनो, नाथाय जोनोसो रोङा। माने गल सोहांला आथिंफ्रा थांफालेखायो आंनिबो ओरैबायदि। दा नोंथांमोना बे खेलाखौ नायनो गोसो दङब्ला सेप्तेम्बर 4 तारिखनिफ्राय जागायगोन आरो माब्ला जोबहैगोन बेखौ बुंस' हाया। नोंथांमोना उनावहाय आपडेट मोनफिननो हागौ, नेनानै थाब्लानो जाबाय। दा नोंथांमोना खेलाखौ लाहैनो गोसोब्लाबो लाहैनो हागोन। ओरै गसाइगाव साइडनि बिसमुरि साइडनिबो लाहैबाय होननानै खोनादों आङो, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दा देन्जार जागोन खेलाया, माने खेला गेदेरनाव ICL आव गेलेग्राफोरबो जागोन। प्लेयारफ्रा माने लगाय मेदेर जागोन, ICL आव गेलेग्रा, ओरैनो गामियाव गेलेग्रा, डिस्ट्रिक्ट गेलेग्रा, बैफोरबायदि लगाय मेदेर जागोन खेला गेलेग्राफ्रा। आरो आं दहायनो खिन्थाखाबाय खेलाया गेम मानि जागोन होननानैहाय। दा आङो बेखिनिखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक होदो आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदान हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो, जाहाथे बयबो मिथिनानैहाय नायनो फैलायो बे फुटबल मेचखौहाय।
माने ओरैबायदि जोबोर जुस जाखागोन हिट सुपार हिट जाखागोन खेलाया ICL आव गेलेग्राफोरबो फैलायगोनथ' माने लकेलबो जागोन ICL आव गेलेग्राफोरबो लगाय मोदेर जाजोबगोन प्लेयारफ्रा बेफोरबायदि आरो दा बेखिनियानो लोगोफोर जै बर' हारिनि फोजौखां क्लाबखौ नोंथांमोना जौगाहैगोन होननानैहाय आसा खालामबाय थाबाय लास्टआवहाय गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय